हेल' जोनोम मा खालामदों? नै माइनाव ओरैनो एसे उन्दुग्लांनासो दंमोन आङो। ए ओंखाम जाखांबाय? औ माइनाव जाबायमोन। नोंलाय? आंबो जाबाय। माइनाव दिनै माथो एसेबां खुसि बायदि रायज्लायथारदों? औ जोनोम आं थारैनो खुसि। मानि थाखाय? आंबो एसे खोनासंहोदो। आं नोंनो दिनै खोन्थानो सानखादोंमोन। दे डायलग होबाय थानो ना माबार खोन्थानो? दिनै ना कलेजाव आंहा दिनै जोबोर स्पेसियेल जादों। आंखौ दिनै सासे कलेजनिनो प्रप'ज खालामदों। मानसिया मोजाङानो, नायनोबो मोजां, गोसोफ्राबो मोजाङानो जानांगौ। नोंहा दिनै कलेजाव फैयासै नालाय। बा मालायसो महर दंना दं कलेज मानि प्रप'ज खालामजायो। बेनिफ्राय नोंलाय माथो होनखो जाम्बि? औ जोनोम आंबो एक्सेप्ट खालामबाय। लोगो जिरिना मोननि गामिनिनो मानसिया मोजाङानोनो, बेखायनो आंबो ना होननो हायाखिसै। माइनाव बेफोरखौ मा होनखो नोङो? नोंगौ आं थारखौनो बुंदों। माइनाव एगजाम जोबसान्दिखौनो नेनो हादियासै नों। एगजामखौथ' लिरग्रोमोन ना। लोगो आं बिदि लाबाबो मोजाङैनो फरायगोन दे, नों जिंगा दासि। माइनाव एक्सेप्ट खालामनायनि सिगां आंखौथ' खनसे सोंजायोमोन ना। आं दिनै मानोबा गोसोखौनो बुरखाया होला। मानो? मा जाखो नों जोनोम? आं नोंनि फरायनायखौ गाज्रि जाजानो गिनानै फोरमायना लायाखैमोन। सानदोंमोन आङो एगजाम जोबनायनि उनाव आं फोरमायनानै लागोन होनना। माखौ? मा बाथ्राखौ एगजाम जोबनानै बुंनो होननानै सानदोंमोन नोङो? आंबो नोंखौ नुजेननायनिफ्रायनो मोजां मोनदोंमोन माइनाव। सानदोंमोन आङो एगजाम जोबबा बुंना लानो होनना। बेनिखायनो आङो नोंजों मोजां लोगो बायदि जाना थाबाय थादोंमोन। मा बुंखो नोङो? आंथ' नोंखौ बेस्ट फ्रेन्ड महरैसो मोजां मोनबोदोंमोन ना। नाथाय माइनाव आङो नोंखौ जिउनि लोगोरि महरैसो मोजां मोनबोदोंमोन। जोनोम आंथ' दा गुबुननो खोथा होखाबाय। नोंनो आरो आंखौ मोनगोननि आसाखौ दा खालामसै। नोङो सिगांनियावनो बुंना लानायमोनबा गुबुन खोथासैमोन। सिमांफोरा बायफ्लेलांजोबबाय माइनाव। हायोब्ला नों बै रादायखौ सिफायनानै आंजों फैफिनदो। गोबावद्राय जाबाय जोनोम, आं हानाय नंला। माइनाव आं गावखौनो फाग्ला बायदि मोनबाय। एसेबां रायज्लायनानैबो नों आंनि गोसोनि गुमुरखौ हमनो हायासैमोनब्ला। आं नोंखौ बिदि सानाखैमोन जोनोम। आंखौ नों निमाहा होदो। हायोब्ला नोङो गुबुन नागिरनानै लादो। एसेबां गोरलै नङा माइनाव बुंनाय बायदि बावलांजोबनो। आं नोंखौ आंनि गोसोनिफ्राय मालाबाबो बावनो हानाय नङा। मालाबा नों हारसिं जायोब्ला आंजों गिदिंना फैफिन माइनाव। आं थारैनो नोंखौ नेनानै दं। आंनि बिखायाव नोंनि थाखाय अराय जायगा दं। जोनोम जाबायसै दे माइनाव दा गाबसै। आं नोंनि गाबनायखौ सहायनो हाया। नै खोनासं जाम्बि, बयफ्रेन्ड मोनदों होननानै आंखौ कल खालामनायाव बावगारसै। दे दोनथ'नोसै, बाय। बाय।